Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसएस फेमिलि इउट्यूब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनांगोन। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंनो आं जाहाथे आंनि साननायफोरखौ जाफुंहोनो हायो। दा टाइमा जाहैबाय 9:30। आं दिनै मोनसे गोनां बाथ्रा, आंनि थाखाय बिराद गोनां आरो बे गोनां बाथ्रानि सायाव आं भिडिअ खालामनो सानदों। आङो एसे जायगा बेरायबाथाय नुयो आरोना फिसाय गैयि। आं बिराद दुखु मोनो, मानो होनबा जों हिनजाव मानसिफ्रा हाबा जाखांनायनि उनाव बयनिख्रुइबो आंगोसिनानो जाहैबाय गावनि फिसाय। गावनि जिउनि मोदाय गैयाब्ला जों हिनजावफोरखौ रावबो रेसपेक्ट होआ, रावबो सनमान होआ, रावबो अना, नोंखौ नारदबनो बोलो मोनो। बेनिखायनो आं बुंनो सानो, जायफोरा फिसाय गैया आं बिसोरबायदि सुबुंखौ हागौमानि हेल्प खालामनो लुगैयो आरो सानो आरो जायफोरा उन्दै उन्दैयावनो बिफा गैला बा बिमा गैला बिसोरबायदि सुबुंखौ आङो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंनो हेल्प खालामलांनो सानो। बेखायनो नोंथांमोनहा आंखौ हाजासे हेल्प खालाम, बेनो आरो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंनो आं जेबायदि आं सानो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनब्लानो आं आंनि साननायखौ जाफुंहोनो हागोन। आङो बांसिन नोजोर होदोंखि जायफोरा फिसाय गैया आं बिसोरखौ बांसिनैनो हेल्प खालामनो सानो आरो जायफोरा फिसाय गैया बा जायफोरा बिदिनो फिसाय गैयिफोरनावबो उन्दै थायोना, बिसोरनि फरायनाय मानायाव एसेबाबो प्रब्लेम जायो। जेरैहाय आंनि बुजिनायाव आरो हाबा जाखांनायनि उनाव गावनि जिउ बा आंगोसिनानो जाहैबाय गावनि जिउनि मोदाय। जों हिनजाव मानसिफ्रा हाबा जायैनि सिगाङाव बयनिख्रुइबो आंगोसिनानो जाहैबाय गावनि जोनोमगिरि बिमा बिफा। बेनि उनाव हाबा जाखांनानै फैखांनायनि उनाव गावनि बयनिख्रुइबो आंगोसिनानो गावनि जिउनि मोदाय। बे जिउनि मोदायासो नोंखौ अराय सम अनगोन। नोंनि फिसाया जौ फाग्लायानो जाथों, नोंनि फिसाया नोंखौ रायग्रायानो जाथों, नोंनि फिसाया हाजार गाज्रियानो जाथों, नोंनि फिसाया सिखावानो जाथों, नोंनि फिसाया फाल्थुआनो जाथों, होमब्लाबो गावनि जिउनि मोदाया जिउनि मोदाय। नोंखौ आरो गुबुना गावनि जिउनि मोदाया जेरैबायदि अनो, हाबा जाखांनायनि उनाव नोंखौ रावबो अननाय नङा। बेखायनो आं सानो गावनि जिउनि मोदाया बिसिबां आंगो। बिराद दुखु मोनो आरोना, बिराद दुखु मोननानै बुंदों खोथाखौ। मानो होनबा बिराद मानसिफोर दङ, बिराद आइजोफोर दङ जोंनि गेजेराव जायफोरा हासबेन्ड गैया, बिराद खस्थ' मावनानै जानांगौ, आरो फिसाफोराबो उन्दै उन्दै, बिसोरखौ फोरोंलांनांगौ, बिसोरखौ माबोरैहाय फोरोंलांगोन, माबोरैहाय जेनेबा माबोरैहाय मा खालामलांगोन, बिदि अनेक साननाय थायो होननानै आं सानो आरो। मानो होनबा जाय हिनजाव हाबा जायो बियो गावनि फिसायनि भेलुखौ हमनो हाखायो। बेखायनो आं सानो नोंथांमोनहा आंखौ अननाय आरो सापर्ट होलांबाय था। नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनब्लानो आंबो बै दुखिया सुबुंफोरखौ मदद होनो हागोन। आङो बांसिन नोजोर होयो जायफोरा फिसाय गैया। ओरैबायदि दुखु नाङो आरोना, उन्दै गथ'खौ बानानैबाबो बिसोरो दखान होनांगौ आरो। आङो जोंनि गामिनि सुबुंफोरखौनो सानैसो सुबुं दं, बिसोर दखान होयो। आं बिराद दुखु मोनो, मानो होनबा उन्दै गथ'खौनो बानानै दखान होयो, मालायनि खालाय खलाय सुयो जायफोरा फिसाय गैया। होमबा साननानै नायदो गावनि जिउनि मोदाया बेसेबां भेलु गोनां, बेसेबां आंगो। बेखायनो बयबो गाव गावनि फिसायखौ रेसपेक्ट हो, अन। नोंनि फिसाया हाजार गाज्रियानो जाथों, नोंनि फिसाय बायदि रावबो नोंनो अननाय होनाय नङा। नों लोमजाबा साजाबा नोंनि फिसायासो नोंखौ जोथोन लागोन, बिदि आरो नोंनि फिसायासो नोंखौ मावनानै जाहोगोन, रावबो नोंखौ मालाया जाहोनाय नङा। बेखायनो आं बुंनो सानो, आं जा मोनदांदों आरोना, जोंनि खाफालनि सिन्दुरा ओरैबायदि भेलु गोनां। आखाइ थाइनैयाव आखाइया फारसे गैयाब्ला जेरैबायदि उसुबिदा जायो, थिग बेबायदिनो हाबा जाखांनायनि उनाव गावनि फिसाया गैयाब्ला बा गावनि बिसिया गैयाब्ला, आं हौवाफोरखौ बुंनो थांला, आं हिनजावफोरखौनो बुंनोसै। आं सासे हिनजाव जानानै गावनि फिसाया गैयाब्ला ओरैबायदि जायो आरोना, नों जेराव फिसाफोर थागोन, फिसाफोरखौ बोरै फोरोंनो। हाजार साख्रियावलायानो जा, गावनि फिसाय गैयाब्ला रावबो सान्थि थानो मोना आरो नोंखौ रावबो गावनि फिसाय बायदि अनखाया। बेखायनो आं सानो गावनि फिसाया फिसाय, नोंनि फिसाया हाजारानो गाज्रियानो जाथों, नोंनि फिसाय बायदि नोंखौ रावबो अननाय नङा।
बेखायनो आं सानो नोंथांमोनहा आंखौ हाजासे अननाय आरो सापर्ट होयो आं अब्लानो बैसोर बायदि दुखिया सुबुंफोरखौ आं हेफाजाब होनो हागोन आरो बेनोमोन आंनि दिनैनि बुंनांगौआ बयबो अनलायनानै था आंनि फिसाया गाज्रि आंनि फिसाया जौ फाग्ला आं बिदि होननानै फिसायखौ बुंनो नाङा नोंनि फिसाय बायदि नोंखौ रावबो अनग्रा गैया हाबा जाखांनायनि उनाव गावनि फिसायानो मोदाय जेराव जों बुङो जिउनि मोदाय बेनो आरो नोंनि फिसायानो इसोर नोंनि फिसायानो मोदाय नोंनि फिसायखौ नों जेसेबां अनगोन इसोरनिफ्रायबो नों अननायखौ मोनगोन बेनो आरो आं बेखौनो बुंनो सानो आंनि माबाफोर बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आं जेखौ मोनदांदों आं दा जेखौ बुजिदों आं बेखौनो बुंदों खुलुमबाय।